दाउ बिखा आमाथु ओमफ्राय नायबावदो आइयै गन्दाया सिनायसै जानाया दे ओंखामफ्रालाय ओंखामा संना दोनबावदोलै ओंखामा संनायगानो आइयै ओंखामा एथ'से सोर सङा एथ'से लानोसै आं मोनसे ओमफ्राय ओंखामा बोरैसो जानांगौ एथ'से गन्दाय दङ नै बिखा माथु दं नै बोरै जानांगौ दे एथ'से जानो नागिरदोंमोन आमाथु बिखा दाउ दंमोन ओमफ्राय मोसौ आथिं दंमोन दाना ओंखामानो मा संलायखो इस्टिल' जानोसै ओंखामानो मा लाब जानो ओमफ्राय दा मोनायावहाय नारजिजों अमा बेदरजों जानो नागिरदों आरोना नारजिजों अमा बेदरजों देखायगोन जानायखौ जिखुनु जाया संनायखौथ' देखायाखिसै संनाया जोंनो संदों आगन्दायाबो मैयानिफ्राय रुबाय आरो आगन्दायखौ ओमफ्राय दाउ बिखाया दहाय लायब्रबबाय गिर्जा गखानानै ओमफ्राय दायो ओंखामासो मा खालामाबो जाखो आद्रा जानायसो खोमा बायदि मोनबायलै नायनोसै बेखौनो मेनेजमेन्ट खालामनांसिगोन जथेस्थ' हाब उफाय गैया दा मोनायाव जानोसै एसे थोजासे अबा जानायखौबो नुगोन नायदो लोगोफोर नै मोसौआ गन्दाय दाउ बिखा आमाथु जानायसै नै लाजोबबाय बिसोरबो होसिखानायसै नै बेथ' होसिबायलै बे नै फंबाया बिदैसो होबावनोसो लोंनोसै दे अखुलाय फंबाय होसि ओरैलाय आइयै मोजां बेबा मा खेबलायखो स्टेटास होनो होदो होना होलै आयै माथो बिदिया मा सोबखो अगनाय मोजां गैयाखैमोनलै दाहाय लासो मोजां जालायबा बेखौ खुबानो जानांगौ होनदों नामा ना बेखौ जायो नामा फंबाय आंना नै बेखौनो उखुमा जानो नागिरदों सोरबा हायो आंथ' हानाय नङा आंथ' रेजेक्ट जागोन जेननाय लागोन आं सिङावनिखौसो सोबगोन आङो बुस्थुआ सासे थाङा जोङो एरिया माबा मा होनोमोनलाय सामब्राम हाना होबायलै जानोसै सामब्रामबो बानलु जाथ'ले ओंख्रिफोरखौ गोसा जाखायो नालाय जों ओंखायनो जाथ'ला आरो बानलु गेस्टिक जायो अबेसे चाइनिसफोर बायदि जायो आरो जों बानलुखौ जों बर'फ्रालाय बिदिखाना बानलु गोसा जाग्रा खायसे जाया बर'फ्राबो माने सोरबा जायो आरोना जाग्राफोरनि गुन्थुं बिजौआ राननो मोनदों नामा जोंनि ओरै होनो बानलु जाला रासुखा जायो नामालाय जायो दा जोंग्रा जायो दा होनलायोब्ला नंगौना ना खोथानि बावसो बेफोर आंखौलाय खानाया लांथ'बा ओरैबायदि रासुखा नुखायो जाहैदों हाख्लुख्लुला आं हाख्लु सिनजाफेराखै दिनैसिमहाय खनसे सिनजादोंमोन खिन्थु ओरैबायदि जाखायो मोनायावहा गान्दुखौनो लानो हाया गरमा खर'आ मारै उन्दुनोबा सानखायो हमबा फिसा गाहरनो गोसो जाखायो ओरैबायदि गरममोन आरो रुवा आथिङा सोलाबफिननायनि नागिरदोंमोनलै Hijau lah, mana? Mana? Bedanya sih? Kan tadi sih bilang lah.
slow lên một đôi rồi ha very slow nào very slow đi ạ không bây giờ nào đây này boleh sah ya mana kan 안에 팀 롱레는 카라는 리호베타 안에 팀 들레 나네 팀 그냥 시간에 막 하는 거 하는 không phải là lớn lao mình khắp lên bây giờ để rồi sẽ bây giờ sẽ ba thân luôn được thành sẽ không thằng là thằng bắt rồi 자 제가 쓰면 되잖아요 ăn phi về đó nó bị cả mình sốt phi đằng bữa sau con đây à ổ nan trả nó mà trả trả chứ 우리는 먹는 내용 à thế không muốn đi quản lý cả lắm á không xuống được lắm màn được hết không anh lấy không bắt cuối bữa rất nhiều số vấn đề được liền sebagai sumber 못 봐. nunggu maba phi về đang nhá lần nữa ha 아, 저는 그 시트는 지금 시트는 봐. người student này là single chơi 배분 있지? trả lại mời mình chỉ nữa single collab 맞아 잘 친구야 그 떠올리는 자들 팔래야 비두라오르냐 너 팔래야 thật dày lưỡi thứ ba mày xả ấy hứa bài lẽ lưng lẽ ai ơi cứ theo thần lắm à và giờ bài lên nó là thấp nè anh rủi đấy vừa đây thì hai giờ nhé. má này mày xem ra vậy nè Sao sẽ thích có thể nó cái điều này. Chẳng hạn cái sự thế hai giờ. 만 산지는 som성자의 숨입니다. somsom 시 잡아는 어디 분해면은 우리가 뭐 생각을 했으면 좋겠다. 누구나는 거자. 우리가 게임을 대시면 아래 나 고진 này là cô gạo nào trên thì rơi ngá ăn seda và phơi này 하는 거야. 하루만 하나 막 불리나 해야 비네 해. 내 좋아하지 암리냐 시가. 아 근데 그 컴퓨터 벨레 내 좋아. nó khám nữa rồi bây giờ khám nữa bài phòng học ha 엄마 지금 너 그냥 받을 나이 들어봐. 산는요 받을 수 있나 받는 없는 거를. 사실 khám nó muốn ở hà bài 말안 가 속다 실로 들어가지는 다는 말. sudah lama thapa nó làm mà học bao nhiêu sửa học mấy mình suy làm lại nè. nó giúp mưa ra một chút bài hay mà cô xin ra bé xin ra mà ba bây giờ khám mới lại nhưng mà khả năng cái nông người rằng đây mà ra một chút chút say nữa là cái cô đẹp đây nếu mà chép thằng số nó cái này là cô đã học mình sẵn sàng chút chút say ăn chút say nunggu mas siapa manci ranteng evolusi posai mas siapa jangan ranteng sengra perkusa posai mas
खायफा जालाबो फुनो रोङालै नोंसोरसो मिथिगौ माबायदिखौ फसायो आंथ' रानथेंआ जाहैबाय दे एसे मोदोम दङ रानथेंबो जाखानाय नङा आङो सोर साबेसेया रानथें सेंग्राफोरखौ फसायो अबयसे बांसिन सिख्लाफ्रा सेंग्राफोर गान्जा सोमनाय बिरि सोमनाय ओमफ्राय जौ लोंग्रा गारि केटिएमालाय बेफोरखौ मोनबाथाय ओरैबायदि बानायखायो सिख्लाफ्राना बाबा बुंनाङा दे हरजागोन रा नों खेथियाव गाखोग्रा सिख्लाफोरजों ओरैबायदि आजिखालि जायखि बिदि थैनानै थांखांखायो खोमा सिख्लाफ्रा रावबो सिख्ला खालामनाय नङालै बेखौ गिला हाब नाङा हामालै जोङो हामा नङाब्रा बुंदों माने माखासे सिख्लाफ्रा बिदि दंना अय गारि बायदि थांखांखायो माने बेरायनो मोनोना गारि गैयाब्लाथ' बेरायनो मोना सबान नङा नंनाया अबयसे सबान नङा माने अबयसे सेंग्रा सिख्लायावनो एन्जय खालामनांगौ बांद्रायबो एन्जय खालामनाङा आरोना 100%आव 50%आ बिदि 50%आ मोजां होननानै नांगौनि अभारल' खालामनो नाङा एन्जय खालामखानांगौ एन्जय खालामनाया दा सेंग्रा सिख्लायावल' नालाय एन्जय दा जों जेरै एथ' इन्जय खालामबाय दा सुद्रायबाय नै आंथ' दिनैसिमबो एन्जय खालामनो मोनफेराखै माला जाबावगोन बोरायलायलांनायसो मानसि बारा इन्जय नङा जोंना नायबा जोंनि निसानि इन्जयखौ जानाय नंलाय आं एन्जयआ बोरायलासो एन्जय खालामनोसै आं दाथ' गैला औ बोरायला खेबसें लादो नोंबो आं केटिएम गारि गाखोआ आं केटिएमखौ बारा मोजां मोना माने बेफोरो सेंग्रा अबयसे बे ओरै ब्रिं बेरायो नालाय बैजोंबो सिख्लाफोर जाबनानै बेरायहैयो लाङो नैबेफोरनि थाखाय मोजां आरोना आंनि थाखाय मोजां नङालै आं हुदानो बिदि गैया नालाय जालासै आं सिख्लाफोरखौनो एमपिलसो सालायगोन दा ना औ उफाय गैया बेनो एमपिलाथ' सिम्पोल जाहैबाय नालाय देनां बोरायजासिम एमपिलानो थानाय आरो आंजोंहाय एमपिलखौनो लानाया दस्रा गारि लाया बेखौनो फार्स्ट लास्ट बोरायजासे गारिबो बोरायगोन मानसिबो बोरायगोन मानसिबो थैनानै थांगोन गारियाबो थैनानै थांगोन ओरैबायदिसिम बाहायगोन आरोना मा होनदों माथो गोदान सोलायनाय आंनो फानफोर दाखालि नालाय न'खर गाखोनानै अबयसे आं गारि मबाइलाबो जा मोजां लाबा फार्स्ट टु लास्ट बेनो दाथ' मबाइला मोजाङानो नंखाया बोराय बेखौनो जि अननो आङो बायला जिलालाबो ओरैबायदि अनखायो आं माखासे मानसिफ्रा ओरैबायदि नै एसे प्रब्लेम जालानो गोदान मबाइलाबो ख्रुब देख्रेबखायो आं अननाय नुखाबाय अबयसे आंजों सासे दंफायो बेलाय मबाइलखौ गंबेसे देख्रेबा गाहरखो नायनो नाबा बे सोर देखायगौमोन आं दहाय हारा अरथिंबाय नालाय बेनो मानसिया सोरखौलै अबयसे खिन्थु आं नोगोद अनोलै मबाइल बोरायलाबो सबलाबो अननांगौबो जायो मा जाखो गोबाब फुंनि ओंखाम एवनाय जादोंमोन गोबां मोनबायनो सोंथिया मादै बे बेदराबो देन्जारखा दा संख्रि ओमफ्राय बेबो देन्जार लगायना जानो हालायला मेन बिदैयासो मिथिबाय मोदोमफ्रा खामानि गैया ओरैबो जायो ओरैबो खिनो ओंखारोब्रा होद जालालै असिजोबबायलां कलेज जालै नामासो
Hei, saya sampai लास्टआवसो दोनना लादों बे फिसाया आं होननायखौ जाया होनबावो लास्टआवसो दोनना लादों लास्टआवसो जागोन आं सम्पति आंनिया बोरमाखौ ओरैबायदि मोजां मोनखादों आङो दहाय मेजेमा लाबोगौ मोनलायखादोंलै माथो लोंखो मुलिसो लोंबाय दाबो लोमजागायाखै नामा मावबाय मा मुलि लोंखोलै मुलिया 26 था 26 था माथो एसेल' नुबाय आं हाय नैबेनो साला मबाइल देख्रेबग्राया बारा थि नङा इयो मानसिया मबाइल देख्रेबग्रासो अननो रोङा बेखौ खल्ला खथानो नोंलाय मानसि Sendirian mulai kopi sih kan? Karena kamu lagi bodoh sih mah. Kamu populasi kamu. Mulai silai bandel aja muli मुलिफोरखौ बांद्राय बाहायजाया पिकनिक साफा जानायनिबो मुलि बायनांगौलै आंने निसा बाहायनायफोरा खारथोंसै आनो लास्ट जाबाय माथो हेल' दे होमबा सिङावनो अलरेडि गखाबाय आङो एक्सारसा ओमफ्राय नानैसो जाखांबायलै आं बादैनि सासे संबाय लांफै सुजों लटखौबो जाबाय ना खिनो खानाया खिनायसै